लोगोफोर एसे मर्निंनि प्रेक्टिस खालामनाय जाबाय आङो फुङावनो सिखारनानै एसे प्रेक्टिस खालामोब्ला देहाफोरखौ एसे थाग्रोद मोनो दा बेनिखायनो प्रेक्टिस खालामनाय जाबाय आङो आरो बेजों लोगोसे मैया आङो मोनसे भिडिअ खालामदोंमोन जिथुनाखि बिडिसिआव थानानै मावनानै जाग्रा बिथांमोनजों एसे आङो भइस रेकर्डिं रायलायहरदोंमोन आरोना दानि सिटुएसनखौथ' नोंथांमोना बयबो खोनाखाबाय तामिलनाडुआव मा जादों नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो बयबो निउसफोरावनो नुखाबाय दा बेखौ लानानैनो आङो एसे बेंगलराव थानाय बा गुबुनफ्राव थानाय मानसिफोरजों एसे रायलायहरदोंमोन आरोना नोंसिनिथिंजाय थासारिफ्रा मा रोखोम जानानै दङ दासान्दि होननानै ओमफ्राय दा बिथांमोना बुंहरदों जाहैबाय बेबायदिनो जोंनिथिंजाय जेबो अरजायाखै दा बेफोरबायदि खोथाखौ बयबो बुंहरजोबदों आरो दा आंबो मोजां मोनदों जिथुनाखि बर' मानसिफोरखौ आं दासिमाव आंनि मेगनावहाय आं जेबो नुवाखै दा बेनिखायनो आङो गोसोफ्राव मोजां मोनदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना बुंहरदों जाहैबाय जिथुनाखि दा जेसेबांनाखि बिडिसिआव खामानि मावनानै जानाय मानसिफोर दा बिसोरो बेबायदिनो बारा लोंला जाला खालामनानै बाहेराफ्राव हरफ्राव ओंखारला ओंखारलि खालामनो नाङा होननानै माखासे बिसोरो साबधान बानि हरनाय जादोंमोन आरो दा बेखौ लानानैनो माखासे गोबांथार कमेन्ट फैदों आरो जेनेबा तामिलनाडुआव थाग्राफ्राबो कमेन्ट खालामदों माखासे बेंगलाव थाग्राफ्राबो कमेन्ट खालामदों दा बेबायदिनो सोरबा बायदिया बुंदों आरो जोंनिथिंजाय दासिमाव जेबो अरजायाखै आरो सोरबा बायदिया एसे गिनाय मोनदों आरो दा आंनिफ्रायबो आं बेखौनो बुंहरनो सानदों जाहैबाय जिथुनाखि दा बिडिसिआव खामानि मावनानै जाग्राफोर आरोना दा बेबायदिनो माखासेफोरा लोंलाबायनानै एसे मोनाफ्राव केयारलेस जायो दा बेफोरो एसे गावखौनो सेफ साइड जानानै थाब्लानो मोजां आरोखि दानि आबहावाफ्रा बारा थिग नङा सानसेनि मोजांखौ मोजां साननानै लाजाया आरो दा बेनिखायनो बांद्राय गिग्लुंलि जानानैबो जेबो लाब गैया दा बेनिखायनो नोंथांमोना सिगां जेरैबायदि खालामामोन बेबायदि बांद्राय एसे लोंला लोंलि खालामनानैहाय एसे मोनाफ्राव गिदिंलि खालामनायफोरखौ खम खालाम आरो दा बेखौनो माखासे बेंगालराव थानाय मानसिफ्राबो साबधान बानि हरनाय जादोंमोन दा आंनिफ्राय बेनो आरो माखासे जानाय जाथायफोरखौथ' नोंथांमोनानो बयबो नुखाबाय मानि थाखाय जादों आं बेफोरखौ बुंलायनांगौ खुनु गोनांथि गैला दा बेनो आरो खोथाया लोंला जाला खालामनानैहाय बाहेराफ्राव मोनाफ्राव ओंखारला ओंखारलि खालामलाबायनो नाङा आरोखि आरो बेजों लोगोसे सोरबाफोर अलखद जामारदोंब्ला नोंथांमोना ब्रादार देरहासार इसिलारिनि चेनेलाव थांदो ओमफ्राय थांनानै चेन्नाइ बड' वेलफेयार एस'सिएशननि नाम्बारखौ होनानै दोननाय जादों नोंथांमोना कल खालामनानैहाय जगाजग लानो हागोन आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनाया बेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होनो दाबाव बाय बाय